बेसर फेरेदनो लांदोंमोन नै लोगोफोर ओमफ्राय खिनि मोनबोबाय आरोना बुजायानो गदो देग्लायो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआनो गोसो गोरबोनिफ्राय बरायख'ना लाग्रोनाय थाबाय आरो बुथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै खावब्ला नुजाफैलायबाय आरोना नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलावहाय गोदानै हाबस'नानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनो गालांबानो जाबाय जोंनालाय सानफ्रामबो इन्ट्र'आ बेनो आरोना साबस्क्राइब खालाम आरोना जायफोरा माने गोदानै नायसनदों बिसोरनि थाखायल' दे लोगोफोर गोजामफोराथ' अलरेडि खालामखाबाय बेखौ देला बेनिफ्राय थुदुमा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै फिसाजो दंफैयो लोगोफोर बियायं फिसाजो दंफैयो आरो सम दे आङो रिल्स होबाय थायो दा मोसानायनि इयो दंफैयो दिनै रबिबार नालाय माने स्कुल बन्द'खाया बियायंनाव आलासि जानो फैदो आरोना बिमायंनाव थुदुमा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै बेनिफ्रायनो मैयानि ना गुरनायजों खुमब्रा जालिजों आलुजों गोथाव संलायनोसै आंहा लोगोफोर नै खुमब्रा जालि थाइसे लाबोदोंमोन बोराया बाजारनिफ्राय ओमफ्राय जायियावनो नै देन्थाया रानदबलाय लांबाय थेवब्लाबो माने दिनै जानोसै आरो ना गोथांजों नाजों नङाब्लाथाय खुमब्राफोरखौ जेजोंबो माने जानो बायो लोगोफोर निरामिसफोराव ओमफ्राय लोगोसे आलुबो होनोसै खुमब्रायाबो फिसा नालाय थोनाय नङा ओमफ्राय सायना लाग्रोनोसै र' खुमब्रायाबो बायनायसोमोन आरो लोगोफोर गोथाव जागोन ना जायाथाय बायनाय खुमब्राफोरखौ खुनु माने हमनानै मोनलायलाङाहाय लोगोफोर नायासो ओरैनो बिरना जागोन नामाथाय बेनिफ्राय आङो थेवब्लाबो माने बायनाय खुमब्रा नालाय बहाथो माने गारजानो बेफोरखौबो माने बायनानै लाबोबाय जेला जाखानांगोन थावबाबो थावाब्लाबो बेनिफ्राय नै खुमब्राखौ मोजां फोमोनना लाखानोसै आं ओमफ्राय नाखौथ' नै एवफ्रामना दोनहरखाबाय जि बरिया आरोना आङो ना सेंखौ होआखै लोगोफोर मानो होनबाथाय बोराया ना सें जाया आंना ओंखायनो ना सेंखौ इयाव मासेबो होआसै सिंग्रा ओमफ्राय एंखावरि ना सिंखावरि होनोमोन लोगोफोर जोंनिथिंथ' माने एंखावरिसो होनो बेलेगथिं माने सिंखावरि होनो खोमा ना लोगोफोर खायसे खायसेखौ माने होननाय खोनायो ओमफ्राय नै बोथिया ओमफ्राय फिथिख्रि इदिल' संनोसै आरो आं लोगोफोर नै बोराया गोरि जाया सें जाया नालाय ना गोरि सें होफायासै आङो बोरायनि थाखायनो माने आंबो बासिफानांगौ जाहैबाय आरो आं दा आलदा एवना जासिगोन ना सेंखौ मोनबायबोहाय नै लोगोफोर आंना खुमब्राजों नाजों ओमफ्राय जि मोदोमखाबाय आरो ना बरियानो ना बोथिया रेदेंजों ओमफ्राय लोगोसे नै एंखावरिजों ओरैबायदि गोथाव जागोन दिनैनि ओंख्रिया लोगोफोर नै जि बरिया मोनखाबाय साखिना नायनोसै र' लोगोफोर संख्रि नांगोना नायाखै माबायदि टेस्टफोरा माबायदि जादो साखिना नायनोसै र' लोगोफोर संख्रि नांगोना नायाखै जि गरमहाय लोगोफोर सान्दुं गोसाखायनो माने एसे थाब थिंथां संबाय आङो ओंखामखौ एसे गुसु जाना थाथसै होननानै ओमफ्राय ओरैबायसा नै गजोबदो गोलोमनाया लोगोफोर गोथावानो जादों लोगोफोर बायनाय खुमब्राब्लाबो सादानो दङ नाजों संनायखायसो साद जादों खोमाहाय लोगोफोर बरिया दिनैथ' गाइखेरबो गैयाहाय लोगोफोर गाइखेरबो ओंखाराखै मोसौ फिसायानो गनानै ओमफ्राय नै लाल साहखौनो एसे लोंना लानोसै नै बेमारिनि बिस्कुटजों मेरिगल्डजों बेसर फेरेदनो लांदोंमोन नै बोराया लोगोफोर एसे गोसा सान्दुङाव साइकेलजों दासो मोनफैदों खै फाल्ला जानाय बिफा हो फाल्लानै बेसे ओंखारखाय फाल्लानैयावलाय खै लिटार दैखौ माबाखौ खुलि बयखौ ए बांसिन ओंखारदोंस ना एबारो रानदोंना रानाखै होननाय एखराखैना खै किल' जागोन इयो बुजायानो सना बुजायानो ओंखारसाबदो बेसर फेरेदनो लांदोंमोन नै लोगोफोर ओमफ्राय खिनि मोनबोबाय आरोना बुजायानो गदो देग्लायो ओमफ्रायो साबाखौ माने फानबोआ जोंहा लोगोफोर साबाखौ एकदम नांथारगौ आरो हासारनि थाखाय ओमफ्राय दा गुदुं देख्रुबखाबानो खुनु टेनसन गैला आरोना माइफोराव होनोबो ओमफ्राय लोगोसे जिखि जाया बुस्थु गायबाबो होनांगौ आरोना बेसर साबाखौ ओरैबायसा मोजां जायो ओमफ्राय लोगोसे आरो फुख्रियाव नाफोर होबाथ' नाया ओरैबायसा देरो लोगोफोर बेसरनि साबाखौ नानो होनांगौ लोगोफोर ओरैबायसा नाया मोजां देरो ओमफ्राय जायखिजाया खेथि आरोना खोथियाफोर फोनायफोरावबो गारना होबाथाय ओरैबायसा मोजां जायो सोमखोर आरो माइ गायखांनायाव माइ रुवाफोराव गसा देमा जाब्लाथाय बेखौ गारना होनांगौ आरो जोंहा माने फानबोआ लोगोफोर बेखौ फानबोआबो जोंहा
ओमफ्राय डाइरेक्ट लाबखायो आरोना जेसेबां गोबाङानो जाथो फानबोआबो होबोआबो रावनोबो ओमफ्राय लोगो लोगो दा गुदुं गुदुं गरम गरम देख्रुबखानानै दोनसिगोन आरो ओमफ्राय लोगोफोर संखाव खांखावसो माने ओंख्रिया मोनफैलायबाय आरो गुरब्लानो ओमफ्राय आङो बेखौनो जागौमोन लोगोफोर आङो दायो ओंख्रि ओंखाम संनासो मोनफैबाय नालाय मा खालामबावनो उपाय गैया आं दायो खुमब्राजों नाजों जि बरिया संखाबायमोन ओमफ्राय नै बिबोनाङा माने औवा गाजा मोननै होफैदों आरोना लोगोफोर नैबो मोनसेबाव गासै माने मोननै होफैदों नै ओमफ्राय आङो दायो ओंख्रि ओंखाम संखांनानै आरो गाज्रिसो जागोन नङा होमबा लोगोफोर आं बेखौ मोजाङै हानानै बयामाव सोना दोननानै आसार बानायनोसै आरो देनाङो माने थास' बिबारफोराव होदलाना जानो नाफोरजों फुदुंना जानो बिराद मोजां मोनो आं लोगोफोर औवा गाजा आसारखौ ओमफ्राय आङो होफैदों माने बिराद मोजांबो मोनदों बिबोनांखौ माने बिबोनां हौवाया होफैदोंमोन आरो लोगोफोरना ओमफ्राय गावसा माने अनलाजों दालि केसारि ओमफ्राय ना संदोनो आरो ओंखायनो जोंहानोबो माने बोथिसे जाथो होननानै होफैदों नै लोगोफोर ओमफ्राय आङो दायो जानाय नंला ओरैनो आसारसो बानायनानै दोननोसै आरोना आसार बानायबाबोथ' आरो फेलानि जाया नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय नै बानायना दोननोसै बारा गोबा हालायाहाय आं लोगोफोर दाग्लाम दुग्लामसो हालाबायबाय अरनानै जानो मोजां मोनो आं लोगोफोर ओरैनोबाबो औवा गाजाखौ ओंखायनो बारा गोबा हालायासै आं गिदिरसो हालायलांबाय नै बेनिफ्राय नै मुरायाथ' जाजाखाया ओमफ्राय मोनसेखौ फिसालायासो गेलेहैलायलांबाय ओमफ्राय नै इनिफ्रायनो इखौ एसे हाख्लामसै ओमफ्राय गारनोसै लोगोफोर नै बेखिनिया गोरा ओमफ्राय दायो हानानै आरामसे बयामाव सोना दोननोसै Mesti segera. Gera. Jajayo. Ni jajahai. Gele hana khiniखौल' दोननोसै मा होनो गान्दा गं? गान्दा गं ओंख्रि जोंहा लोगोफोर अनलाजों औवा गाजा नाथुर बाथोन Baba.